जानो हागौ नोंथाङा बेफोरबादि दलं बुहुमाव दं होननानै माब्लाबाबो सानफेराखै आरो मिन्थिफेरा। नाथाय बुहुमाव माखासे बेफोरबादि एडभान्स दलंफोरबो दं दि नोंथाङा बेफोरखौ नुफेराखै एबा खोनाफेराखैब्ला, दिनै आं नोंथांनो नोंथाङा मिथिफेरै माखासे दलंफोर खोन्थागोन, जेराव नोंथाङा मोजांथारै मिथिनो मोनगोन। बेफोर दलंफोरखौ नोंथाङा मिन्थिनो गोसो दंब्ला, भिडिअखौ जोबजासे नायलांदो। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। नाम्बार 1 रलिं ब्रिज। लन्दननि माखासे बिल्डिंनि गाहायाव बानायनाय बे मोनसे मडार्न ब्रिज एबा दलं। बे ब्रिजआ जोबोर समायना ब्रिज। बे ब्रिजआव हाइड्र'लिक दं, बेनिखायनो बे दलंआ गोरलैयैनो थनफायलाङो आरो गल जानानै थायो। मानोना बे ब्रिजनि गेजेरजों एबा दैजों गोबां नावफोर थांलाय-फैलाय जाबाय थानायनि थाखायनो बे दलंखौ बेफोरबादि इन्जिनियारिंफोरा बानायनाय जादोंमोन। नाम्बार 2 स्केलेन ब्रिज। स्केलेन ब्रिज एबा दलंआबो बुहुमाव सोमोनांथाव गंसे ब्रिज। बे ब्रिजखौ बानायनायाव $9 मिलियन खर्सा खालामनाय जादोंमोन। बे ब्रिजखौ कंक्रिट आरो स्टिलनि बानायनाय जादोंमोन। बे दलंनि गेजेरजों जाहाजफोर थांलाय-फैलाय खालामनो हानायनि थाखाय बे दलंखौ बेबायदि बानायनाय जादोंमोन। बे दलंजों खनसेयावनो 1,000 सुबुंफोरखौ बारहोनो हायो। नाम्बार 3 बायन दा लिनिं ब्रिज। इंलेन्डआव बानायनाय इउनिक डिजाइन ब्रिज। बुहुमाव गुबुन गुबुन बेफोरबादि बानायबाय थायो दि बे ब्रिजआ बुहुमाव बेबादि दलं दि बे दलंखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डबो होनाय जाबाय। बे ब्रिजखौ 1989 मायथाइयाव डिजाइन खालामनाय जादोंमोन। बे दलंआ बुहुमनि गंसे समायना दलंनि थाखाय बेस्ट ब्रिज एवार्डबो मोनखांबाय। बे दलंखौ बानायनो थाखाय 2 बोसोर सम नांदोंमोन। बे दलंनि सिंजों जाहाजफोर थांलाय-फैलाय जाबाय थायो। जेब्ला जाहाजआ फैयो अब्ला दालांखौ खेंसालिया खालामनानै होनाय जायो। फन्ट जेकुइज साबान ब्रिज। फ्रान्सनि गर'ना दैमायाव बे दलंखौ बानायनाय जादोंमोन। बे बुहुमनि गिबिसिन गंसे समायना दलं। बेबादि दलं दि हारसिङैनो गोजौथिं दावखोलाङो। बे दलंखौ 2013 मायथाइयाव बेखेवनाय जादोंमोन। बे दैमाजों गिदिर गिदिर जाहाजफोर थांलाय-फैलायनि जाहोनाव बे ब्रिजखौ बेबादि बानायनाय जादों। बे ब्रिजआ 110 मिटार गोलाव आरो हाइड्र'लिकजों 50 मिटार गोजौ दावखोलाङो। बे दलंआ बोसोराव 220 बार गोजौ-गाहाय जायो, मानोना बे दैजों जोबोर गोरलैयैनो गिदिर गिदिर जाहाजफोरा थांलाय-फैलाय खालामबाय थानो हायो। स्ल'एर हफ ब्राक ब्रिज। बे ब्रिजखौ नायोब्ला नोंथाङा ब्रिज बायदि नुनाय नङा, नाथाय बेबो मोनसे समायना ब्रिज एबा दलं दि बे दैमायाव जाहाजफोर थांलाय-फैलाय खारबाय थानायनि थाखाय बे दैमायाव दलं बानायनो हायाखैमोन। नाथाय इन्जिनियारफोरा ओरैबायदि मेलेम बाहायनानै बे दलंखौ बानायनाय जादों दि बे ब्रिजआ नाइडारलेन्डआव दं। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनो। नोंथाङा बबे दलंखौ बयनिख्रुइबो साबसिन मोनखो अन्नानै कमेन्ट खालामदो। लोगोसे भिडिअ'खौ शेयार खालामदो, मानोना नोंथांनि लोगोफोराबो मोनथिनो हायो।